जतरा हामबाय ते खुलुमखा दिनै बिसेसके बेलाय दिनै वानामा संसा काisa गथनांखा दिनै एसेम्बलिआव आबन्ति आं काisa स्राय स्राय खलायै आं गुबै गावबाय सानाय नरजत साइमनो आं खरकसा दीर्घ बछर आं ससियेल सामथाय दङ आं ससियेल वार्कार आंनि छात्र जीवन हयतेनो आं स्टुडेन्ट मुभमेन्ट खालायो ते कचाराव आं ह्युमेन राइट खालायखा ते बनपर आं कलेजाव बाहायनो आं फोरोंखा एज ए एसिस्टेन्ट प्रफेसर आंनि जीवनाव आं अमन वानसगु जे मानसाक आं आंनि जाति दफानि कक साइ थांनाय आंनि लांमा तकसाक तंसाक आं थेसाक पर्यन्त आं गुबै सामखाय थांनाय अबन आं वानसगु तीन राव साइमनो ताकफानो आंनि बमुंतै एक इंची जागा फानो गरै बनि बागै आं अमन वानसगखा दिनै आंनि बाबुनि जागा दङ आंनि बाबु हायनो ब सिया बरक जाबा ब हायनो बनि जागानो ब बमखायनाया के बाबुनि जागा प्राय खेत दंगु 2-3 कानि हायखौ दं खेत ते जागा दंगु बनि हाथाय प्राय 30 कानि हाय आ हाथाय इनके बनि ब पाट्टा नाखा अब बाबुनि बंदि पाट्टा गता आनि नक थाय दंमनि अब खास दंगु आरो जों प्राय 50 बोसोर आरो दं फायगा आनि थागुनि सिं आनि बाबु ते आं ते मा बुथैखा अब बाबानि जागा बाबानि दखल बाबु थैथांखा ज साइमनो ओंखाय अब जागा बुम खायजे गया ओंखाय संग आं थांनाय बोसोराव 2020 आं वानसका आं बाहायनो आनि जागानि आनि बुमुतै कोनो जागा गरै अब बाबानि दखल 50 बोसोर बाबा आरो दखल खे दङ किन्तु बाबु बाहायनो तामखनि ज साइमनो पाराव चिन बर गोबां मा अमाय सिया दङ बाबा दखल खे दंमानो ब बुम खायलांलिया ओंखाय आं आबनो जे मानसाक आं नानानि दखल खायनानै आनि बुमुं खायै आनि बाबुनि जागानो आं खायनायनि चेष्टा खालायो आं जास्ट एप्लाइ खालायदोसि आव प्रसेस राय दङ ताफोन मायाखौ जागा ओंखाय अब आं खोनाखा अब फाइलगुरि दङ ओंखाय एडिशन हयते अब सफायखाय खोनागो फाइल अब मात्र 3 घन्टा जागा आरो जागा दङ प्राय 2 कानि 3 कानि जागा दङ नाल जागा अब खेतो जागा नक थाय आरे कानि दे 3 कानि दंमानि अब आं ठीक से गया आ बिसिं बराव आं खोनाखा 3 घन्टा बराव लिना नाय दङानो अब मायाखौ अब मात्र 3 घन्टा जागा अब खलाय अब फाइल प्रोसेस राय दङ ताकफोन अब आनियाव जागा सफायाव अब मात्र 3 घन्टा जागा सरकार नियम माफिक बराव लिनाय हिंखनाव आं दिनै बेलाय वानाव आं खरकसा सिगित बरक आं दीर्घ बछर सामखाय दङ जाति हा दफानि बागै ताव पइन्ट आनि बुमुतै एक इंची जागा फानो गरै ताफोन आंबो सा थांखा आंबो लेन्डलेस साइजों दं आनि आउटलाव जागा दंमानि अब 1.5 घन्टा 2 घन्टा हाय अब आनि बोरैनि बुंतै सिख्लाय दं नज साइमनो आनि बोरै तो सागै खलायो बो तो एमप्लॉय अब ब लुन नागै अब बायमानि अब बन बुंतै केताक फनो आनि बुंतै को जा गरै ते आनि खरकसा बागना दं आन दातन बसला बनिबो जा बुं गरै ब बाहायनो आरो नक थाय जों कायसा दंलायो आनि दादर बसला ते आं जों गनैनो बनिबो जा बुं गरै आनि जा बुं गरै अब दिनै आंनि बाबुनि जागा गा बाबुनि जागानो जों आनि बागिना सन्जय जमातिया ब बिएसएफ खाय दं बनिबो जा बुं गरै ओंके ब किसा आं किसा खालाय जों अब नक तांजाक नक दंगारो किन्तु आरो दिनै बुं गरै खास जागा फियाबा अब प्राय 50 बोसोर अब तीन दखल दं बाबुनि दखल दं अबे खलाय आं स्राय स्राय आं खागाखा आं बाहायनो 1-2 घन्टासो नक थायद्र जानानै खा जागा बाबुनि जागानो आं एप्लाइ खालायखे अब प्रसेस राय दं
अब सरकारनि नियम मते अब माननाय आसक्सि आं सत्यखौनो सावो फियाबा बेले वाना संसा जोंनि बिरोधी दल नेता रक CPM रक आबन तै बरो दिनै एसेम्ब्लियाव जरै खावलायो बिसेसके आं साइमनो दिनै प्रतिबादी कलम अब तो CPM पार्टीनि पत्रिका पुनो समयो आं नुखा प्रतिबादी कलम दिनै तिप्रासानि बागै बका हामसुया अब सत्य जेखुनु पेपार किछि समा दिनै आं नुखा पेपार गोबां सुइजा माने उल्टा पुल्टा कोनो फैक्स करे कोनो सत्य करे हेकलाय आं एकटा पेज नुखा प्रतिबादी कलम आ वानसगु मेया आं माने रिक्वेस्ट खायनाय जे पत्रिका सुनाय र तथ्य कामखौ नाय खायदि फेक नकारेदि आं सत्यखौ सावो जे अब बाबुनि जागा न आं 1-2 घन्टा जागा नाना बागै आं एप्लाइ खायखा सक्षि आबन तै अनेक बरक दिनै सरि खलायखा एसेम्बली तरि खलायखा आबनो आं सारि चेष्टा खालायखा प्लास दिनै MLA सुदय बर्मन ब गाहाम रिप्लाइ खायखा बनि एसेम्बली स्पीच नायनायदि आबन तै सुदय बर्मन गाहाम खालायबो बुजाव सायखना रका वानसाबाय ते इंराजी बाय आबनि नायनायदि बनि रिप्लाइ न नायदि आबो आं दिनै जनगण सानामसु आं चेष्टा खालायो आंनि जीवनाव आं कुबुइ खालायै काम खायनो मुसुगु आं कोनो कारापसन थांनो मुसु गैया न जत साइमानो आं सत्यखौ सागो तब आंनि बैंक बेलेन्स न नायनायदि दखना आंनि एकाउन्ट दयदोंमोन आंनि एकाउन्ट दङ दिनै SBI आरो आंनि बाट्टा बेतन हामानि जागा दङ ते आंनि ग्राम बैंक दङ आरो नंनाय आंनि बिसो बेलेन्स दं आं माने चेष्टा खालायो जे आंनि जीवनाव आं सारा जीवन आं सामखायथांनाय आंनि दखाननि सामखायथांनाय आंनि हानि सामखायथांनाय आबो आं वानसगु आंनि लं टार्म आंनि पलिटिक्स आं वानसगु आं ताबो MLA ओंखा आं 3 बार बासाखा पहिला बासाखा दिनै MLA आं बासाखा 2003 जुलाइ बारियाव आं पास संलिया एपर बासाखा आं 2009 आं MP बासाखा IP नंगै पूर्वती प्रागो ते आं MDC बासाखा 2015 MDC ताकलाय 2018 आं MLA पास संखा दिनै आश्रामबारि नि होइते आं अमनो सबसे वानसगु आं थुप्रो साफ्रामनो वानसगु आं बाहायख्लै तंगुइ गाहामखे तंगुइ आं दखाननि सामखायमनाय जातिनि सामखायमनाय अमनो वानसगु आं आंनि जीवन अनेक कलमा टंख अब 5 बोसोरनि बांगैया 10 बोसोरनि बांगैया आं लं टार्म आं जाति सामखायथाना बै आं वानसगु आबांगै आं अबहाय कारापसन नाम मुसुगिया आं अबहाय केलेंकारिखौ दंना मुसुगिया अनेक बर वानसगना जे जों मन्त्रि गाहायंखालै अनेक बर उल्टा पल्टा वानसगु किन्तु आं समाय तंजाक आं सत्य बाय तंनाय आं गुबै बाय तंनाय आं कोनो दिन बरना आं थकेया आं ताताल सामाया तै आं चेष्टा खालायनाय जे आंनि दावफानि बागै आं सामखायथाना बागै आं गाहाम खालाय गुबै खालायै आं बयना फुनना मुसुगु बनिबा आं रिक्वेस्ट खायनाय जे बरक अमहाय जे पलिटिकल नि बागै बा दिनै साधारण नि पलिटिकल माइलेज खायना बागै ताबक तो जत साइमानो ताबक दिनै ADC इलेक्शन दङ जों डिस्ट्रिक्ट काउन्सिल इलेक्शन चलाय दङ तब बिसि दिन दोगलिया 6 तारिख इलेक्शन नाय आफ्राबो जों साइमानो दिन IPP पार्टी जों गाहामनि खायनाय जों जखनो जोंहाबो दिनै बिसास दङ तामके दिन IPP पार्टी 2009 होइते जों लागातार आन्दोलन खाय दङ दिनै हा दखानि कक साइ दङ जों गुबुइबाय थारबाय जों सामखाय दङ आबनो जनगण सिनाय ताबक जों नुखा गोबां मानसिनि बराव IPP न सेजालायो IPP नि हिनलायो फियाबा जनगण नुगनाय IPP जे सामखाय दंमानि तुरुक सामखाय दंमानि आबनि न प्रमाण देनाय आब आं तै कक साना मुसुगिया बनि बागै आं जत्तनो कयो जे नि बिसे CPM पार्टी रक लाइ दुर्भाग्य मा हने कपाल हामिया दिनै बिसे CPM पार्टी खने रक बेसे तिनि बादल चौधरी दिनै CPM नि वानसा नेता रक बेलाय खेनो बर जोंनो मुसुगु बर जोंनो बर जोंनो कुजुकाना थांमानि बर काना दिया बर सिकिनसा इसुनो तयै बर तिनचरि खौलायखा विधानसभा तरि खौलायखा जे आनो मन्त्रि सभानि रिजाइन मारनाय हाइमार हिमबर तिनि डिस्टार्ब खायखा आबनो तिनि सुदेर बर्मन गाहाम रिप्लाइ दिखा आं रिखा तेचिनि रतननाथबो कक साखा आबनो गाहाम बरनो जवाब रिखा आमांग जेरखलाय जोंनुखा बर तै कक सारालिया जखनते तिनि मुख्यमंत्री बिप्लब कुमार देव अब
बखुन बाजेट सेसन कक साफ्रो बाजेट स्पीच नरफ्रो बनि पुरे बर साना दंमनि किन्तु बर सारागलिया सुदीर निजेर बाजाय साका दा अबर कक सादी किन्तु बर सारागलिया तांके बर कोनो जुक्ति करी चिकन से इश्यू चिकन से जुति बर तिनी आरो 100 फाइनाय तिनी जंगमानि न साइमानो एडिस इलेक्शन न बर आरो बर फाइजानाय बर चेसा खाइदों जेसेबां उंथो जों कम्युनिस्ट पार्टी बामफ्रम तिबराव कोनो फाइमैया बर जिरुं थांनाय दा बरनो ग्रहण खाइलिया तांके जों लोगो जों बामफ्रम आमालो गोबां मानसि फिसिबो नेताराव बर जि करापसन कुरुट कुरुट इभेन बालो चौधरी बताखन बने केस दङ बने अथ केलेंकारि बर जरित दङ फियाबा आं अबर सानामसुगो चिन बरनो सानामसुगो जों गुबै बाय सामखाइ दङ जों गोथार बाय सामखाइ दङ आं खागाव आनि सामुं लुगुइ आनि गुबैनो लुगुइ बर आनो एक्सेप्ट खाइनाय हामबाय खुलुमबाय।